सिनायदोंना गाइस बिथांखौ सोर बियो पेटला बिथाङा पेटला खुलुमबाय बयखौबो खुलुमबाय बड'लेण्डनि दुगानांथाव होनजायो बेबो मोनसे टुरिस्ट एट्राक्शन जायगा आसाम आसाम आरो अरुणाचल बर्डाराव दुगाय बुंनो हासिगोन बे जायगाया बड'लेण्ड आरो अरुणाचल बर्डाराव होननानै आं दिनै नोंथांमोननो देखायनो आखायाव लादों जाहैबाय जोंनि बर'नि नाम्बार 1 इउटुबार बेजों मिट खालामहोगोन नेना थादो नाम्बार 1 इउटुबारा सोर जोंनि बर'फोरनि गेजेराव नोंथांमोना मिथिखायो जानांगौ स' बिथांखौ मिट खालामहोगोन आं नोंथांमोनजों स' नेना थादो बिथाङा माब्ला सफैयो आं नेगासिनो दं नैबेयाव दंफां सायाव स' स्टे टिउन गाइस वेलकाम टु Sqrgwpuri Hey! Welcome to Sqrgwpuri! Sqrgwpuri guys! Welcome to Sqrgwpuri guys! Welcome to Sqrgwpuri! Karbo. Oh, there. Hi guys, जों मोनफैबाय नै प्लेसआव डेस्टिनेशनाव मोनफैबाय दायो सिनायदोंना गाइस बिथांखौ सोर बियो पेटला बिथाङा पेटला बिथाङानो जाबाय पाबजिक प्लेयार मेहेरवारि जों दायो सिगां फारसे आवगायगासिनो गाइस नायलांदो भिडिअखौ स्टे टिउन गाइस जेरैबो गुफुर जाबाय जोबोद समायना जायगा खासिबारि Sqrgwpuri बेनो वाव सो बिउटिफुल खासिबारि गाइस Sqrgwpuri बेनो Sqrgwpuri गाइस नै नैबेयाव दा दुगैफैगोन गाइस जोङो बेयाव दा दुगैफैनोसै जों दायो सिगांथिं आवगायग्रोनोसै जोबोद समायना ना गाइस जायगाया Wow, so amazing. So awesome guys. Deh, paras kudo na. फैयो मा फैया बेलाय वाव so awesome guys खर'आव थांजाबावगौमोनदां माथो औ थांबा थांजायोमोन बैसिम वाव
जों दायो थाथ'आसै गाइस बेयाव जों बिनि आरो खर'आव जों थांबावनोसै अरुणाचल भिलेज खाथियाव जों थांसै दायो अरुणाचल भिलेज दं वेस्ट कामिं डिस्ट्रिक्ट गामिनि नामा जाहैबाय 1.5 माइल जों बेनि खाथियाव थांसै गाइस Stay tuned. Wow. Mari mendeng, gosoku dub lotop men, lotop. Siap. Guys, जोङो डेस्टिनेशनाव मोनफैबाय दायो नै डेस्टिनेशनाव मोनफैबाय जाय फाराफारि पिक लानायफ्रा जालायथारबाय Guys, naik deh nih, yang lokal, place on back. Pada spot. 1.5 mile. 1.5 mile village from Arunachal Pradesh, West Kameng district. And what is the name of this river bro? Kengkra River. Hi guys, आं दायो नोंथांमोननो लोगो हमनो नागिरदों जोंनि बर'नि इउटिउबार सासे नाम्बार 1 इउटिउबार बर'नि गेजेराव बिथाङा आदा एलफ्रेड बसुमतारीखौ नै खुलुमबाय बयखौबो खुलुमबाय बिथाङानो जोंनि बर'नि नाम्बार 1 इउटिउबार आदाया बेयाव फैनानै माबायदि मोनदों जायगाखौ जोबोद मोजां मोनदों बेबो मोनसे जोंनि बड'लेण्डनि दुगानांथाव होनजायो बेबो मोनसे टुरिस्ट एट्राक्शन जायगा आसाम आरो अरुणाचल बर्डाराव दा जों बुंनो हागोन आसाम आरो बड'लेण्ड बर्डाराव बिटिआराव हाबसिगोन फंबायफोरनि गामिया अलरेडि जाखाबायानो लासै लासैनो जासिगोन जों दा दुगाय बुंनो हासिगोन बे जायगाया बड'लेण्ड आरो अरुणाचल बर्डाराव होननानै आरो नामखौबो बर'नि लादों स्वर्गपुरी बेनो जाहैबाय जोंनि जोबोद रंजाथाव गोग्गाजाथाव दुगाजाथावनि बाथ्रा बे बाक्सा डिस्ट्रिक्टना माबा हा गुफुरखौनो माबा बगामाथिलायनो जाम्बाफोरना बेखौ हा गुफुर लानांगौमोन हा गुफुर बर'नि नामजों बर'आ दा 6 शिड्युलाव दङ अफिसियेल लेंगुवेज वान अफ दा इण्डियानि होमब्लाबो गाव गावनि रावखौ जोङो दाबो प्रमट खालामनो हायाखै दा जों जेसेबां टुरिस्ट एट्राक्शन जायगाफोर दं बिनि नामखौ सोलायजोबनांसिगोनलै बर'नि नाम दोननांसिगोन जय बर' हारिनि दा ब्रादारा ड्रन बिरहोसिगोन ड्रननि क्लिपखौ नायनोबा नोंथांमोना ब्रादार एलफ्रेड बसुमतारी चेनेलाव थांनानै नायनो हागोन आं दा एसे खेब नागिरबाय बे गामिखौ अरुणाचल प्रदेशनि बेखौ एसे नायदिनि Just stay tuned guys लोगोफोर जों ड्रन Hi guys नै ब्रादारा ड्रन उरायहोसिगोन Oh my God, 1 minute now. उरायबाय Oh my God, Sqrgwpuriयाव first time बेनो ड्रन उरायनाय Wow. Sqrgwpuriयाव first time ड्रन उरायजेनबाय नायबाय थादों आयौ रोमै थांथारबाय रोमै नुहुरला गाइस ब्रादारा नै बिनिफ्राय ड्रनखौ फ्लाइ खालामगासिनो बिनिफ्राय ड्रन बिरहोगासिनो ब्रादारा 1.5 माइल वेस्ट कामिं डिस्ट्रिक्ट अरुणाचल बिनि गामिखौ देखायगोन बिनि गामिखौ साफायदों दायो थांगासिनो ड्रना सिबलांबाय हनै सिबलांबाय बादामालि बायदि लागाव हनै आंना मबाइलानो सहाला लागाव नुहुरला माथो नुहुरला ओइ नै केमेरायाव नुला नाथाय
Hi guys. Hi guys. Guys, drone फैगासिनो नै जोंना drone ओरै नुवा केमेरायाव नुजाया फैगासिनो वाव सफैबाय गाइस नै जोंना drone सफैबाय या वाव वाव फाइनाली लैंडिंग जाबाय लैंडिं स' लोगोफोरजों बेयाव दोनथ'बाय जों दायो बेलेग प्लेसाव थांसै जों दहाय गारबोनाय दैयाव बेयाव दंदो स्टे टिउन गाइस जोङो नै दायो गुबुन मोनसे जायगायाव थांबावनोसै जों चेन्ज खालामसै जायगाखौ स' stay tuned guys hello oi Sqrgwpuri wow Kasibari जों दायो ओंखारफिनगासिनो गाइस बै हाजो गावख्लाब नुदोंना बेनो अरुणाचल आरो आसाम बर्डार आसाम दायो बड'लेण्ड होननो हासिगोन दाख्लै 27 जानुवारियाव जे पिस एकर्ड मोनसे जादों बिनिफ्राय दायो बे गामि ओनसोला दायो बिटिआरआव हाबफानो थांगासिनो दं बेनिखायनो बे बर्डारखौहाय बेखौहाय दायो बड'लेण्ड एन्ड Arunachal border होननो हायो so stay tuned guys beautiful place guys नै so Assam hi guys नै brother Alfred आंनि उनाव दं guys जोङो दायो दुगैनोसै बैयाव so दुगैनायखौ नायबाय थादो गैया अन्थाइ गैया Sqrgwpuri, perfect place to enjoy. Hi guys, soccer. Guys, we're really enjoying out here.
Hello guys. Wow. This is the hard water. And water is very hard water. And I'm very tired guys. Oh. Look at that. Very beautiful to watch in here. Oh. Thank you. Ready. Yes. Guys are busy taking videos here. गाइस जोंहा बेयाव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय जादों ब्र एलफ्रेड बसुमतारीया नै दैयाव गोजावनाय नुदोंना खोलाहा बिथाङा दै दाहार खारैनि थाखाय अन्थायाव गालिननानै ससे गोजावलांदों फाइनाली बियो सिखारफिननो हादों जेबो देहायाव दुखु मोनासै बाट बिथाङा ससे गोजावलांदों मानो होनबा दैया जोबोद कारेन्ट आरो अन्थायाबो नोगोद लिमोनलाथार नोंथांमोना माब्लाबाफोर बेयाव दुगैफैयोबा अन्थाइ आरो दै गेजेरफ्राव हाबलाबायनाङा अन्थाया जोबोद लिमोनला आरो गालिनबाथाय माने दैया कारेन्टथार नालाय हाजोनि दै बोहैबोनाय बुखारो आरो नोगोद दाहार स' बेखायनो एसे केयारफुल जाबानो जाबाय बेयाव माब्लाबाफोर नोंथांमोना दुगैफैयोबा बै खोलाहा ब्रादारा फाइनाली बै मानसि नुहुरदोंना बेयावहाय गाखोहैनो हादों आरो
밀려 장사랑 왔어. 밀려랑 기가. 밀려 부스 컵 들으면. One, two, three. Seven. One, two, three. 그냥 여기. Osmo! Osmo!